गोदान बोसोराव मोनगोन बेसेन होनाङै माइरं। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा माइरंजों लोगोसे मोनगोन बेसेन होनाङै दालि आरो सिनि। बेसेन होनाङै माइरं, दालि आरो सिनि मोननायाव नोंथाङा माबाफोर असुबिदा जायोब्ला हेल्पलाइन नम्बराव अजद होनो हागोन। नंगौ, गोदान बोसोराव लाख लाख रेशन मुलाम्फागिरिफोरा मोनगोन बेसेन नाङै माइरं। रेशन कार्ड थायोब्ला दान मोनसेयाव नोंथाङा मोनगोन 1250 रां। नंगौ, रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा मोनगोन अरुणोदय बिथांखि। रेशन कार्ड थायोब्ला नोंथाङा सरकारनि गासै सुबिदाखौ मोननो हागोन। लोगोसे रेशननि मुलाम्फागिरिफोरा 5 लाख रांनि बेसेन नाङै फाहामथायबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा सरकारनि न'खौबो मोनगोन। नाथाय रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा गासै नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। 10 अक्ट'सिम नोंथाङा बेसेन नाङै माइरंखौ मोनगोन। रेशन गलादारआ नोंथांनो माइरं हरनायाव गाज्रि आखु दिन्थिदोंब्ला नोंथाङा 1800-345-3611 हेल्पलाइन नम्बराव अजद होनो हागोन। गोदान बोसोराव मोनगोन बेसेन होनाङै माइरं। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा माइरंजों लोगोसे मोनगोन बेसेन होनाङै दालि आरो सिनि। बेसेन होनाङै माइरं, दालि आरो सिनि मोननायाव नोंथाङा माबाफोर असुबिदा जायोब्ला हेल्पलाइन नम्बराव अजद होनो हागोन। नंगौ, गोदान बोसोराव लाख लाख रेशन मुलाम्फागिरिफोरा मोनगोन बेसेन नाङै माइरं। रेशन कार्ड थायोब्ला दान मोनसेयाव नोंथाङा मोनगोन 1250 रां। नंगौ, रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा मोनगोन अरुणोदय बिथांखि। रेशन कार्ड थायोब्ला नोंथाङा सरकारनि गासै सुबिदाखौ मोननो हागोन। लोगोसे रेशननि मुलाम्फागिरिफोरा 5 लाख रांनि बेसेन नाङै फाहामथायबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा सरकारनि न'खौबो मोनगोन। नाथाय रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा गासै नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। 10 अक्ट'सिम नोंथाङा बेसेन नाङै माइरंखौ मोनगोन। रेशन गलादारआ नोंथांनो माइरं हरनायाव गाज्रि आखु दिन्थिदोंब्ला नोंथाङा 1800-345-3611 हेल्पलाइन नम्बराव अजद होनो हागोन।